खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखरनि सुबुंफोरजों गोरोबलायै जानो हागौ। खोथा बाथ्रा बुंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोखौ हमथाना सोलियोब्ला गाज्रि जाथायफोरनिफ्राय बारग'नो हागोन। वृष राशि हरखाबै लोगो मोननाय सुबुङा नोंथांनि थाखाय मोजां खाबु लानानै फैनो हागौ। गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोननो हागोन। साना खुसिजों बुंफबनाय जागोन। मिथुन राशि रांनि गोनांथि जानो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। गावजों लोगोसे नखरखौ दुखु होफ्लांनो हागौ। कर्कट राशि दावबायनायनि थाखाय दिनैनि साना गाहाम, नाथाय रां बाहायनाय समाव सानग्रोनांगोन। गुबुनजों खोथा बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। सिंह राशि फालांगि खालामग्राफोरा मोजां लोगोनि बोसोन मोनगोन। नखरनि रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखर आरो लोगोफोरजों सम बारहोनो हायोब्ला सावस्रिनि थाखाय गाहाम जागोन। कन्या राशि बायजोआव ओंखारनानै बायदि हाबा हुखायाव बाहागो लानाया सावस्रिनि थाखाय गाहाम जागोन। माबा मोनसे गोदान हाबा जागायनायनि सिगां बिफानि बोसोन लानाया गोनां। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो थाग थियारि जानांगोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया गोसोखौ गोजोन लाखिगोन। वृश्चिक राशि सोलोंथाइनि थाखाय दावबायनायाव गोदान मोजां लोगो मोनगोन। फालांगि खालामग्रा सुबुंफोरा रांनि मुलाम्फा जागोन। बाजार गलानि बेसाद जानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। धनु राशि होंगो दोंगो जायगाफोराव थांनाया गाहाम। जाब्रबथाय जानो हागौ। न'आवनो थानानै हाबा मावोब्ला गाहाम जागोन। मकर राशि जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां सुबुंनि बांसावनाय खोनासंनांनो हागौ। बेसेन गोसा मुवाबो गोमानो हागौ। कुम्भ राशि सानसेमानि खामानियाव नांथाबनाया देहाखौ मेंग्लिहोगोन। खस्थ'नि फिथाइखौ मोननो हागोन। मीन राशि गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। सोलोंथाइ आरो नाजाथाबनाया जौगानाय लाबोगोन। गेदेर सुबुंनि थुलुंगा होनाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेंट 1 इयार कर्स, बिउटी एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटी एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।